हिनजाव बानायनो फैग्रा मालायनि हिनजाव थाखानानै मालायनि हिनजावखौ बानायनो फैयो हौवा गैयियाव नङा होजागोनानो इदिबा आंहा नङा मालाय गामिफोराव खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो फिन खेब बराय हरग्रोबाय फार्स्टआवनो ओमफ्राय नोंथांमोना क्लिपआव नुदों सासे बर' हौवाखौ माने रायजोफोरा मानो हमना बुखो भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे होमबासो बुजि मोनगोन आङो भिडिअखौ A to Z होननो सानदों माने ओरैबायदि नुदों जों दा फेसबुकनि गेजेरजों साननैसो सोरबा फाथैलाय बिसिनाय सोरबा गारनाय हिन्जाव मानसिखौ खोनायोमोन दा नै साननैसो जोङो हौवा मानसिखौबो खोनानो मोन्दों माने अलरेडि हिन्जाव थाखानानै गथ' थाखानानै सोरखौबा गदाय लानानै खारसनहैनाय माने खारना गुवाहाटि बेफोरबायदि मुम्बाइ कलकाता खारसननानै सानैजों खारहैनाय दा बेफोरबायदि नुदों आरोना जोङो फाथैलाय बिसिनाय माने साननै सानथामनि थाखायसो हाबा खालामनाय बायदि जादों आरोना जोंनि बर' हारिफोरा 2 मास 3 मासनि गथ'फोरखौनो गारनानै खारदों एसेबो अननाय गैया एसेबो अननो रोङा गावनि फिसाला फिसाजोखौ अन्थाइ बिखा साला बैफोरबायदि आरोना नायलांबाय था मोननै आपडेटनि सायाव लानानै फैदों आरो जायफोरा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो शेयार खालामना होबानो जाबाय गिबियावनो बुंदो दा बे मोननै आपडेटआ जाहैबाय फार्स्टआवनो आं बुंग्रोनोसै कुइन मु बिथांखौ गासैबो सिनायखायो जानांगौ फेसबुकनि गेजेरजों बाबु बिफा होनबाय थानाया दा आंबो बुंनोसै बाबु बिमानि मोनसे सर्ट मुभि सोलिगासिनो बिथांनि मोनसे भिडिअ फैगोन सर्ट मुभि फिल्म जों नायनो एक्साइटेडखा आरोना बेफोरबायदिनो गोबां मानसिया सिनाय जानांगौ बाबु बिमाखौ बिथांनि थाम्बनेइलाव नायखौ नोंथांमोना नुखादो नंगौ बिनिनो मोनसे सर्ट मुभि फैगोन बिनि जेबो बेफोरबायदि भाइरेल नङा आं बिनि थाखायनो लाना फैनाय जादों ओमफ्राय मोननै आपडेट लाना फैदोंमोन नालाय बै मोनसेया जाहैबाय माने हौवा गैयै न'आव थांनानै बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावनाय माबानाय बेफोरबो हमजानाय आरोना रायजोफोरा हमदों माने बियो मानो हौवा गैयिनि न'आव थांनांगौ जाखोना गाहामबाबो गाज्रिबाबोथ' हमजाखागोन गुबुन हौवा गैयिनि न'आव थाङोबा ना नायलांबाय थाबानो जाबाय जायफ्राहाय हिन्जावखौ गारनानैहाय गोजानाव खामानि मावहैदों नै बिसोर साबधान मानो होनोबा नैबे नुनाय जाथाया जाहैबाय सासे आइजोनावहाय हराव थांदोंमोन बे हौवाया हौवा गैयामोन आरो दा गामिनि मानसिफोरा हमबाय सिमलाबारिनि होनदों दा सिमलाबारि उदालगुरि साइड जागोन थारमाने गामिनि मानसिफोरा हमनानै दोनबाय हरावनो थारमाने बे हराव बियो खावनो प' होनो बियो थांदोंमोन जाहैबाय दा गामिनि मानसिफोरा हमबाय दा बेखौ मा साजा होयो दा गामिनि मानसिफोरा मिथिगौ दा बेनिखायनो लोगोफोर साबधान जा जायहा गोजानाव खामानि मावहैदों हराव हिनजाव बानायनो फैग्रा मालायनि हिनजाव अबे गामिलै मा गामिलै गामिनि नामा सिमलाबारिनि महागुन्दा इयो मालायनि हिनजावखौ बानायनो फैयो हराव मा नाम नङा मिदुल हिनजाव थाखानानै मालायनि हिनजावखौ बानायनो फैयो हौवा गैयियाव होजागोनानो इदिबा आंहा नङा मालाय गामिफोराव नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बिदिनो आरोना जोंहा मा जाबावगोन हिन्जाव थाखानानैबो गथ' थाखानानैबो गुबुननि अननाय नागिरबावो गुबुन हौवा नागिरबावो गुबुन हिन्जाव नागिरबावो मा जाबावगोनलै संसारा बर'नि माला सुस्रांगोनलै बेफोरो गोथारथिया माला फैबावगोन जोंनि अन्थाइ बिखा गावनि हिन्जावखौ अननो रोंला गावनि हौवाखौ अननो रोंला गथ' गथाय उन्दै खुदिया दिनै जानाय गाबोन जानायबाबो बेफोरखौ अननो रोंला हायोबा जोखारनासो गारहरगोन ओमफ्राय गुबुन सिख्लाखौ लाहैगोन गुबुन सेंग्राजों हाबा जाहैगोन बैफोरबायदि आरोना मा जाबावगोन जाखो बर' हारियाव मा नुनो मोनखो जोङो मोजां खामानिखौ माथो नुथारला बर' संसाराव बे बड'लेण्डआव बे जायगायाव मोजां खामानिया मोजां मावनाया मोजां बाख्नाय जानाय खामानिया अबाव गोमाना थाहैखो खालि गाज्रिखौसो नुबाय थानाय जाबाय निउसफोरावबो हिन्जाव खारनाय हिन्जाव हमनाय बैफोरबायदि आरोना माने हमाखै नङा गोबां मानसि हमबाय ओमफ्राय अब्लाबो बिसोरो मानिया जायखौ नुदों बिसोरो नुबाय थाथों जोंबो बेफोरबायदि खामानि मावना देखायगोन बैफोरबायदि साननानै बिसोरो बैफोरबायदि खामानिखौ मावो नुखाबाय नोंथांमोना ओरैबायदि दुखुनांथाव फाथैलाय बिसिदों गामिनि रायजो राजाफोरा गथ'खौ बाहोनानै एथ' फिसा खुदिया गथ'खौ बाहोनानै गावबुराफोरा अननाय गैया मा गैया फाथैलाय बिसिनानै गुबुननि संसारखौ धंस खालामदों मा होनो खोनानो मोननाय बायदिबा हौवायाबो 2 3 मोजां मोननाय दोङो आरोना बेनिखायनो आं मोनथिखादोंमोन
नोंथांमोना नुखाबाय थादोंमोन नालाय फाथैलाय बिसिनाय मोनसे भिडिअ भाइराल हौवायाबो मोजां मोननाय दोङोनो हौवाया खुगा सिखायाखै बे फाथैलाय बिसिनायाव एग्रिखा हिन्जावासो ओरैबायदि गाबदों आयौ आयौ दुखु मोनदों आरोना जों नुनानै गथ' गोरलैखौ बानानै मोदै गदों जोंनि मेगननिफ्राय बे भिडिअखौ नायनानै ओरैबायदि दुखुनांथाव बेफोरबायदि खुदिया गथ'खौ रायजो राजाफ्रा एसेबो अनजासै नामा एसेबो मोजां मोनासै नामा आरो हिन्जावनिफ्राय जेबो लोगोआनो गैया हौवाजोंसो लोगो माने रायजो राजाजोंसो लोगो हिन्जावा जि गाबै गाबै बे फाथैलाय बिसिनायाव राजि गैयामोन बेनि थाखाय सासेबो लोगो ओंखारासै नामा बे हिन्जावनि थाखाय आरो मा बुंदों मोनथिबायना बे सिन्दुरखौ सेन्दालजोंसो हुगारबावनो थिनदों आरोना मा जाखो बियो सेन्दालजोंसो गारलाबावनो होदों बे सिन्दुरखौ माने दिनैनिफ्राय जेबो मोन्थाय गैला रादाय गैला हौवाया थैबाय दिनैनिफ्राय बिनि थाखाय बैफोरबायदि सेन्दालजोंसो हुगारबावनो होदों बे हिन्जावनि सिन्दुरखौ ओरैबायदि दुखुनांथाव जागोन नोंथांमोना मोनथिखायो आरो गासैबो बे भिडिअखौ नायनानै मोदै गदों कमेन्टनि गेजेरजों ओरैबायदि दुखु लिरना हरदों नंगौ आदा जों जोबोर गाबदों बे भिडिअखौ नायनानै रायजो राजाफोरा एसे बुजिनांगौमोन गावबुराया एसे बुजिनांगौमोन बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना कमेन्टखौ नायनानै गाबगोन नोंथांमोना आरो भिडिअखौ नायोबाथ' थानोनो हानाय नङा ओरैबायदि ना नुखादो जानांगौ भिडिअखौ आरो जायफोरा नुवाखै नै आंनि चेनेलावनो थांना नाय प्रफाइलाव चेक खालाम भिडिअ चेक खालाम अब्लानो नुगोन बे भिडिअखौ ना ओरैबायदि दुखुनांथाव बेनो ओमफ्राय बे जाथायाव होनाय आङो लोगोफोर माबा हिन्जावखौ नोंथांमोनाथ' नुखाबाय माने हिन्जावा आरोना हौवाया अबावबा थायोनो खामानि मावनो दा हिन्जावा हारसिं थायोनो न'आव ओमफ्राय बेयाव थांनानैलाय माने बेफोरबायदि गाज्रि साननांगौ बे सासे हौवा मानसिया बेबोथ' अलरेडि हिन्जाव दंखायो गथ' दंखायो थांनानै बेफोरबायदि रायजोफोरजों मानो हमजाहैनांगौ लासिसिंनि खोथा बेफोर ना ओरैबायदि लासिसिं गावनो बिफा जानानै बयखियाल मानसि जानानै बैफोरबायदिखौ समायला आरोना सेंग्रा मानसि बायदि सानना लायो नामा आजिखालिनि मानसिफोरा जुलि जादो जाहाथे नोङो साननानै ला गावनो बोरायबाय जुलि जानाय मानसिया गावनो सानना लानांगोन नों बोरायाबाबो नों सानना लानांगौ जे गोसोआव आं जुलि जाबाय दिनैनिफ्राय आङो बोरायनि लाइनाव हाबबाय बैफोरबायदि सानना लानांगौ गावनि गोसोखौ माने हमथा हायै बायदि खामानि मावनानै जे रायजोफोरजों हमजाहैदों जोबोद लाजिथाव बेफोर खामानिया ना ओमफ्राय बेखौ बेफोरबायदिनो खानानै एसे बुनाय जादों बुनाय भिडिअखौथ' होआखै आरो आङो एसे ब्लार खालामनानै जाबाय मानो होनबा मानसिखौ बारा देखायासै आङो गाज्रि मोननो हागौ गाज्रि मोननो माने अलरेडि फेसबुकफोराव शेयार जागासिनो दङ बेफोरो आरोना दा बेफोरो गाज्रि सोरबा हौवा थाखानाय सोरबा हिन्जाव थाखानाय बेफोरजों लाइन मारिहैनाय गथ' गथायखौ नागारनानै गुबुनखौ लाना खारनाय जोबोद नुबोगासिनो दङ जोङो बेनोसै ओमफ्रायो गामिफोरखौ आं बुंनांगौ जेबो खोथा गैलाया ना बैफोरनो आरोना हमजानायालाय मा हमजाखाबायानो ओमफ्राय मोननै आपडेट मोना मोनसेयाथ' बुंखाबाय आङो बाबु बिमानि होननानै बियो जेबो नङा बियो सर्ट मुभि फैगासिनो नोंथांमोना नायनो गोसोबा नेनानै नायबानो जाबाय आरोना मोजां जागोन बियो काहानिया आं मोजां जागोन बायदि मोनदों माने बेफोरबायदिनो हौवाजों होखारजाजानाय बायदि मोनसे जाथायखौ लानानै बानायनाय जादों रखम मोनदों आङो ना मोजां जागोन बियो बाबु बिमानि सर्ट मुभिया दे गासिबो नायना होबानो जाबाय दे अब्ला आपडेटआ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय